सांग्रां जा इलेक्ट्रनिक मुवा बेसाद बाहायनाय समाव सांग्रां जा मोनसे गिलुबालु जाब्रबथायजों गावनि मोन्नैबो आखाइखौ खोमाना लानांदों सासे आइजोआ नंगौ हरखाबै हेयार ड्रायार बेरफ्रुनानै मोन्नैबो आखाइखौ खोमानाङो सासे आइजोआ आथिखालाव गोदान आदबजों दिहुनजानाय मुवा बेसादफोरखौ बयबो बाहायो गुबुन गुबुन खामानियाव बाहायग्रा इलेक्ट्रनिक मुवा बेसाद दिहुननायनि अनगायैबो माखासे इलेक्ट्रनिक मुवा बेसादफोरखौ देलायनायाव बाहायनो थाखाय दिहुनदों जेरै हेयार स्ट्रेटनार हेयार ड्रायार बायदि मुवाफोरखौ खानाय सिदा बानायनो आरो खानाय गिसिखौ फोराननो थाखाय गोनोखोआरि आदबजों दिहुननाय जादों दायो बे मुवा बेसादफोरखौ गोबां सुबुंफोरानो बाहायो आथिखालाव खानाय सिदा खालामनाय महर मोखां समायना खालामनाया सरासनस्रा बाथ्रा जानानै फैबाय नाथाय नोंथांमोना बे मुवा बेसादफोरखौ बाहायनाय समाव मा खैफोद सोमजिनो हागौ बे बाथ्राखौबो नोजोर होनाया जोबोद गोनां माब्लानि समाव मा जाब्रबथाय जानो हागौ बेखौ रावबो मिथिया बेबादिनो मोनसे गिलुबालु जाब्रबथायजों गावनि मोन्नैबो आखाइखौ खोमाना लानांदों सासे आइजोआ बे जाथाया जादों कर्नाटकनि बागलकोट जिल्लानि इलकल ओनसोलाव आरो भुगिनांनाय आइजोनि मुङा बासम्मा यारनाल मिथिनो मोननाय बादिब्ला शशिकला मुंनि सासे आइजोनि मुङाव बे हेयार ड्रायारखौ DTDC कुरियारनि गेजेरजों दैथायहरदोंमोन आरो शशिकलाया सहरनि बायजोआव दंहैयोमोन बेनिखायनो बासम्माखौ हेयार ड्रायारखौ लाखिनो खावलायदोंमोन सुलुङा फोरमायनाय बादिब्ला बासम्माया हेयार ड्रायारखौ लाखिखांनानै बाहायदोंमोन दसे उनाव हेयार ड्रायारा मोनसे गोसा सोदोबजों बेरफ्रुदोंमोन जायनि जाहोनाव बासम्माया गोब्राब जखम जायो बेरफ्रुनायनि गोख्रैथिया ओरैबायदिमोनदि बासम्मानि आसिफ्रा बायदोंमोन आरो बेनि आखायाबो बायदोंमोन बासम्माखौ थाबैनो इलकलनि मोनसे गावारि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन आरो इलकल पुलिस थानायावबो मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों नायबिजिरनाया गोबां सन्देह सोमजिहोदोंमोन मानोना हेयार ड्रायारखौ अर्डार खालामाखै होननानै दाबि खालामदोंमोन शशिकलाया गुबुन फारसेथिं अर्डार खालामनाय पार्सेलाव शशिकलानि मुं आरो मबाइल नाम्बार दंमोन होननानै दाबि खालामदों बासम्मा यारनालाबो दिनैनिफ्राय जागायनानै 24 नभेम्बरसिम क'क्राझाराव जागायबाय थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ थांनाय बोसोराव बिटिआर खुंथायनि हेफाजाबजों खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो बिटिआर खुंथायनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननि हेफाजाबाव क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायजों क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिनै 24 नभेम्बरनिफ्राय 24 नभेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारिजों थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ जागायबाय दिनै 24 नभेम्बराव मोनाबिलिनि 6 रिंगायाव लोरगि थियेटार ग्रुपनि जावलिया देवान इंराजि रावनि दा आक्सियम अफ चइस 22 नभेम्बराव असमिया रावनि गायान बायानर बिलय कानाडा रावनि माथिया 23 नभेम्बराव इटालिनि राव गैयै पपकर्न ब्रेक हिन्दी रावनि हाकिम 24 नभेम्बराव आमेरिकानि सिसा आरो असमिया रावनि थेङा मर्टन बे गासै मोनदाइन नायजाबफोरखौ लानानै खुंनो लानाय थामथि मैहुर थियेटार फेस्टिभेलआ दिनैनिफ्राय जागायबाय बेनिखायनो हारिमु अनसायग्रा थुनफावथाय नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोनहा दिनैनिफ्राय बाहागो लाहैनानै बेसेन होआलासे नायनो हागोन थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलखौ